आंनि बे गुजुनायाबो बबे मुलिखौ जाबा हामबावगोनथाय मुलि जाया नङा मुलि जागासिनो होमब्लाबो मानो दाबो हामाखैथाय गुजुयै गुजुयैनो बिखाखौनो सानाय मोनजोबलायबाय आं माइनाव बिहामजो दिनै मोनानि ओंखामखौ नों संसिगोन होमबा औ आयै रुमबांजों आंजों ओंखाम ओंख्रि संनाय आरो थुरसि सुनायखौ राननानै लाबाय नालाय दहाय मालाय रुमबाङा थुरसि लथाखौ सुबाय आं दायो ओंखाम ओंख्रि संसिगोन हामदों दे आइ माइनाव बेफोरबायदिनो खामानिफोरखौ साफा मोनफा राननानै मावलायबा दसेनो जोबो नै बिहामजो नोंना माथो गुजुनायानो दाबो गायाखै औ आयै गुजुनायनि मुलि लोंगासिनो होमब्लाबो मानो मोजां जायाखैथाय गुजुनायखौनो बारासो मोनबाय आं गुजुयै बिखा सानाय बायदि मोनलायो एखनब्ला नों गुजुनाया बारा दै दांनो नाङामोन दा नों ओंखाम ओंख्रि संनायाव दै दांबाय थानाय जाब्ला गुजुनाया गानाय नङा बिहामजो आं रुमबां बिहामजोखौनो बुंहैनोसै र' नोंनि गुजुनाय हामसान्दि नों दै दांथ'नो नांला न' सिबनाय ओथिं सिथला सिबनाय गोरान खामानिखौल' मावदो नोङो दैनि खामानिफोरखौ बिहामजो रुमबाङा मावथोंसै नाङा आयै गुजुनायालाय हारसिंनो हामगोन आरो मालाय ओरैनोब्लाबो आं मुलि जागासिनोखाना दै दांब्ला बारा जानाय नङा दे गुजुनानै बिखा सानाय बायदि मोनलायदोंब्ला नोङो मानो बारा जाया जानो दै गुसु दांबाय थाब्ला मोदोमानो गुसु जायो माथो आयै सानजौफुनि जानाय लोंनाय थुरसि लथा गासैखौबो बिनानाव रुमबाङा सुबाय दा आरो हरनि ओंखाम ओंख्रिखौबो बियो संनाङोब्ला बियो बोराबनोबो हागौ मानोना जोङो साफा मोनफा राननानै लालायखादोंमोन नङा जेबो नङा दे आयै आं हासिगोन दे बारा जायाब्लालाय एसे थर खालाम गावनि देहाखौबो अबयसे आइया सैथोखौनो बुंदोंमोन गुजुनाया दै दांबाय थाब्ला बारा जागोन नाथाय मा खालामनो बिनानाव रुमबाङाबोथ' मालाय गावनि खामानिखौ फोजोबना लाखाबाय दाथ' बे आंनिसो आं बोरै सङालासिनो थानो आंनि गुजुनायखौ आइयासो खोनादों आइयासो बुजिदों बिनानाव रुमबाङाथ' खोनायाखै आरो बियो बुजिनायबो नङा बियो मालाय गाव आंनि गुजुनायखौ खोनानानै थर खालामनानै गावनो मावसोफैबाथ' जेबो नङा दा मालाय बियो रुमावसो दङ जेबो नङा दे आंनो मावनोसै रुमबां बुंदो राजु आफानि साख्रिखौ नों लाबाय ना राजु बुंदो आफानि साख्रिखौ नों लाबाय ना रुमबां आं लायासै गेरेमसा फंबायनो होबाय राजु आफानि साख्रिखौ गेरेमसाया माब्रै मोननांगौ जाखो गेरेमसाया माब्रै मोननांगौ आफानि साख्रिखौ नोंसो मोननांगौमोन न'खरनि बिदा देरसिन हिसाबै गेरेमसाहा हाबाखौनो जादों ना बिहा हिनजावानो दङ ना बियो न'खरनि थाव संख्रि फानलुखौनो बायनांगौ बे सेंग्रा मानसिया माब्रै मोननो हाखो नोंसोर हिनजाव गोनांफ्रा लानो हायासै रुमबां आं माबा मोनसे फिसा फेला बिजिनेसखौनो मावनानै जानोसै फंबाय गेरेमसायानो मावथोंसै जेबो दासानसै जेबो दाबुंसै रुमबां नों मानो साख्रि मोनखानायखौ हगारनानै लाखो संसार जानायखौ नों गोरलै मोनदों नों मा बिजिनेस मावनो नोंहा आखायाव मा दङ जाम्बासो नोङो एथ' मोजां सान्सखौ नों मानो हगारखो आंथ' आइ आफानोबो खोन्थाहरबाय जे आफानि साख्रिखौ नोंखौ लासिगोन होननानै रुमबां नों मानो सिगां गासै खोथाखौबो न'आवल' खोन्थाहरो राजु आइ आफाया नोंखौ साख्रि मावजानो लुबैदों जेरै आंनि आफाया साख्रि मावो आइया बिन्दास लाइफ खुंदों बेबायदिनो नोंखौबो साख्रि मावजानानै आंनि आइ आफाया बिन्दास लाइफ खुंजानो आंखौबो लुबैदों नाथाय नोंथ' फंबायनोसो हगारबाय आं दा बोरै आइ आफानो खोन्थाहरबावनो जे राजुआ साख्रि मावलानो मोनखानाय साख्रिखौ बियो फंबायनोसो होबाय होननानै रुमबां नों दा आंनि हिन्जाव आंनि न'खरनिसो मानसि नों गासैबो खोथाखौ गासैबो खामानिखौ न'खरनि खोथाफोरखौ नोंनि न'खरजों दारुजु मानो नोंनि आबौनि सासेल' फिसाला नोंनि नोम्फामोन नोंनि न'खराव नोंनि नोम्फायाल' सासेल' फिसालामोन बिफानि साख्रिखौथ' नोंनि नोम्फायानो मोनखागोन ना नाथाय दा आंनि न'खराव साथाम बिदा फंबाय सासे बिफानि साथाम फिसाला दा साथाम फिसालानि गेजेराव सोरबा नङा सोरबा सासेया थ' लाखानो नांगोन आरो लाबाय नोंनि नोम्फाया साख्रियाल होननानै नोंनि आइया जेरैबायदि लाइफ खुंदों बेबायदिनो मोनाबोथ' जानो हागौ बिमाया मोनजोबदों होननानै फिसाजोआबो दे गासैखौबो मोनजोबनांगौ बे नङा माखासे खोथा बाथ्राफोरखौ साननो गोनां दं थिग दङ सानबाय थादो नों सानबाय था नुदों आं माबायदि गुजुदों बिखा सालायनो गुजुगासिनो आङो दा बायदियाव गुजुयै टिभि बेमारानो जाबाय आखायाव थाखा फैसा गैयाब्ला बबेजों नायगोन नोङो आंखौ साख्रि दाख्रि मावाब्ला आंखौ नोङो बुथारनोसै साख्रि दाख्रि मावाब्ला
हिन्जावखौ बबे रावजों बुरखायबावगोन आं दा फंबायनो गथायनानै होखानाय साख्रिखौलाय आंलाय बोरैथो बिफिननानै लानांगौ जाखो फंबाया बेसेबां गोसो खुसि खुसि नाजावबाय बे साख्रिखौ दा बिनिफ्राय बिफिननाय लोगो लोगो फंबायनि गोसोआ बेसेबां गावगोन नाङा नाङा हिन्जावखौ आं जेरैब्लाबो बुरखायनानै दोनगोन अब्लाबो आं फंबायनिफ्राय साख्रिखौ बिफिननानै लाला मा जादों आफा मोखां दरसि दरसि जेबो नङा आयै माथो जेबो नङा जाखो माथो बिहामजोआबो रागासो जोंदों मा जादों रुमबां बिहामजो जेबो जायाखै आयै आंलाय नोंखौ खामानिसो थोनफैनो नागिरदोंमोन नोंनि नोंबो माइनावा गुजुनाया बारा जानानै दङ बेनिखायनो ओंखाम ओंख्रि संनायाव एसे मदद खालामहै होननानैसो बुंनो नागिरदोंमोन दा नोंसोर हौवा हिन्जावनि मोखांफोरखौनो माबा गोजोननाय गैयै रागा रागासो नुबाय आं दा बोरैथो मा बुंबावनो दे नोंसोरबा मा जादों दा माबा मोनसे बुंगोन माबा मोनसेसो जालायलांगोन आयै आं दा आइ आफानो माब्रै खोन्थाहरबावगोन माखौ बिहामजो रुमबां मा जादों माखौ मा खोन्थाहरनो आयै आइ आफाया फौजि मावनाय साख्रियाल हौवानो आंखौ हरनो राजि जाखाबायमोन आंखौ नायनोबो फैनो नागिरबायमोन नाथाय बे धोरोमसे आंखौ मोजां मोननानै थगायदों बियो गावहा आंखौ लाबोनो थाखायनो थगायदों आंबो साख्रि एप्लाइ खालामबाय जाथारसिगोन होननानै बियो आंखौ बुंनानै बियो आंखौ खावनानै लाबोदों दा आंबो आइ आफानो साख्रियाल हौवा बेबो साख्रि मावो बेबो होननानै थगायनानै दोनदों दाबोसो मिथिया जे बियो बेखार सेंग्रासो होननानै दा आइ आफाया बेखौबो साख्रि मावो होनना बुंनायखायनोसो आंखौ गनायफिनदों बेखौबो बिजामादै होननानै गनायना लादों मानो होनोब्ला आखायाव मोनखानाय साख्रि मावग्रा हौवाखौ नासयनानै आं बेजों खारबोनाया दा हनै बियो साख्रिखौनो मावानो फंबायनोसो होबाय दा सानबेसे आइ आफाखौ थगायनानै दोनो आं माब्रै बुंनो जे बियो साख्रि मावा थगायदोंसो होननानै आं बेखायनो बेखौ दुखु मोनदों रागा जोंदों आं बेखौ खोथाया बेबायदिसो नोंसोरबो माने सिं सिं बिराद गिदिर जेंनायावसो गोलैनानै दङ हा बिहामजो नोंनि नोमा नोम्फाया नोंनि थाखाय फौजि मावलायनाय हौवाखौनो होबायमोनब्ला नोंलाय मानोथो बे लावखारजों फैखो दिनै नोंलाय मानोथो सान्थि गैयै हौवाखौ नागिरनानै लाखो असान्थि गोसोआव मानो लाबाय थादों नों फौजि मावनाय हौवाजों थांमोन बेसेबां सान्थि मोनजागौमोन दिनै नोङो बे आंनि फिसाला लावखारजों फैनानै नोङो दिनै बिमा बिफाखौ थगायनानै बेसेबां असान्थियाव दङ आरो नों सानबेसे थगायनो दे आरो नों मा मोनखो मालायनि फिसाजोखौ साख्रि मावो होननानै थगायना लाबोनो हो मा मोनखो बोरोथो नोंनि साख्रिया नंखाय बाखाय मालायनि फिसाजोखौ मानो खस्थ' होनो नोङो दिनै बेफोरबायदि थगायनानै लाबोखो मालाय साख्रि मावनाय हौवाजों थांगौमोन आलो गोजोन मिनि खुसि संसार जागौमोन मानो लाबोनांगौ नोङो मा दंजायो नोंहा लाबोबाय आंबो फैबाय दे जेबो नंला दाथ' आफानि साख्रिखौ मावदो होननानै बुंबायानो थाखादों आं बेखौ बिराद मोजां खामानि मावखुमाना दोनदों माथो नोंसोरो हो सिरि सिरि बेफोरबायदि नंखाय थगायनानै सानबेसे आलो गोजोन संसार जानो नोंसोरलाय नोंसोरनि गेजेराव जिबायदि समायसाखौ खोनाबाय आङो नोंसोर सानैनि गेजेराव थैस' थांस' माब्लाबाबो नोंसोरो अनलायनानै जानो हानाय नङा सानसे समाव बेनो समायसा लाबोगोन आइ आफायानो फन हरगासिनो दा फनखौनो रिसिभ खालामनो साहसखौनो मोनला आङो बिराद मोजां खामानि मावदों आरोना नोङो थाइसे फैसा खामायनो रोङा साख्रि गैया बाख्रि गैया माखौ थगायनानै नोङो मालायनि एथ' आलो गोजोन संसार जाबाय थानाय फिसाजोखौ लाबोखो नोंलाय हो दालाय मा असान्थि सोमजिखो मोजां मोनदों दा नोंसोरखौ साला जेब्लायबो मोजां फोरोंबाय थायो आङो जेब्लायबो मोजां फोरोंबाय थायो आङो माब्लाबाबो मानसिखौ थक्का दाहो होनानै नोंसोरखौ एथ' बुङो नाथाय नोंसोरो दिनै बिमानि आन्दो बेफोरबायदि खामानिसो मावखुमायो आं हले मिन्थिया नोंनि हिन्जावा जिफोरबायदि खोथा बुंदों सानसे समाव नोंखौ नागारलांखागोन आरो बिनि बिमा बिफाया सानसे समाव सैथो खोथाखौ मिथिब्ला नोंनिफ्राय नागारनानै नोंनिफ्राय बोखारनानै लानानै थांखागोन होमब्लासो बै समावसो फाग्ला जागोन आं हले मिन्थिया फाग्ला जायो मा जायो उनाव आं जेबो मिन्थिया गाव गावनि थक्का होनायनि बाथ्राखौ गाव गावला बौ बे सैमाफोराबो अबेथिं सोंबाय थायो बिथिं हिन्जावा आंनि खर' जादों बिथिं बिमाया लायदों बिथिं सैमाफोरा अरलायबाय थादों बौ खोनासंनो असान्थिनो आफा गेरेमसा औ आयै नों मा खालामदों गेरेमसा आयै आफानि साख्रिखौ आदाया आंनोनो होबाय जेब्ला आं दा साख्रियाव थांनोनो आंनि गोनांथि बेसादफोरखौ आङो जमा खालामगासिनो आरो बेगाव सोहोलांगासिनो आफा नों साख्रिखौ मावमारनोसै औ आयै आदामोना सानैबो मावानो सानैबो आंनोनो गथायबाय आं दा आंनो मावनोसै बेनोथ'हाय आफा नोंनि आदा सानैयासो मावनो गोसो गैया नाथाय
नोंनि बाजै सानैया जोबोर साख्रिखौ लानानै दावराव जागासिनो। मा? आंथ' जेबो मिथिया माथो। नोंनि आदा धोरोमसामोननि खोथाफोरखौ दिनै आं जाबायदि खोनाबाय। नोंनि बाजैजों नोंनि आदा धोरोमसाजों बिसोरो थैस' थांस' माब्लाबाबो थानाय नङा। बिसोरो सानसे गावस्रागोन बायदि मोनबाय आं साख्रिखौ लानानैनो। मानो आयै? बेफोरबायदि एथ' सोमोनांथाव बाथ्रा मा खोथा सिखोमानानै दोनदों? दङ, गोबां खोथा दं। नोंनि बाजैया नोंनि आदा धोरोमसाखौ बिमा बिफानो साख्रि मावो होननानैसो थगायनानै दोनदोंनो। दा बिथिं आरो नोंनि आदाया साख्रिखौनो मावा। दाथ' बिनि बिहाव बिखुनजोआ नोंनि आदा धोरोमसाखौथ' साख्रि मावदों होननानै बेसेबां गनायो बिजामादै होननानै। दा जुदि साख्रि मावा होननानै सैथो खोथाखौ मिथियोब्लाथ' हिनजावखौथ' बिसोरो बोखाथारखागोन। अह' एथ'ग्राब बेबायदि खोथाब्ला आदायालाय मानोथो मावाखै? दाथ' मा खालामनो आयै? गोजौआव गासैबो आंनि नामानो सहैबाय। दाथ' बेखौ सोलायनोबो हाला। बेनोथ' जाबाय खोथाया। सिन्तासो हाबबाय आंनि। नोंनि आदा सानैनि हिनजावाबो धोनि माहाजोननि फिसाजो गोजा। बेनिखायनो नोंनि बाजै सानैखौ आं जेबोबो बुंनो हाया। आरो नोंनि आदा सानैया दा साख्रि गैया बाख्रि गैया नालाय माहाजोननि फिसाजोखौ लाबोनानै दा नोंनि आदामोना नोंसोरनि बाजैखौ जेबोखौनो बुंनो हाया। मा जागोन बिसोर फिसा सानैनि जिबनाव? आंहा बिसोर फिसा सानैखौ लानानै गाबखाङो गोसोआ। आयै, आंनि बिदा सानैयाबो माहाजोन न'खरनि हिनजाव लाबोबाय। नों माहाजोन न'खरनि बिहामजो मोननानैबो गोजोननाय गैयाब्ला दा आंल'सै हाबा खालामनो। आयै, आं बिमा बिफा गैजायै मालायनि न'खराव बारान्दि थानानै जाबाय बायनाय सिख्लाखौसो लाबोगोन। नों खुसि जागोन ना? आफा, दाथ' आं बेफोरबायदिखौनो लुबैयो होनब्लाबो लस गैला। नाथाय खोथाया मा, किसुमान बेफोरबायदि बिमा बिफा गैजायै मालायनि न'खराव थानानै देरबोनाय गथ'फोराबो साख्रियाल हौवामोनब्ला जोबोर लेबेल बारा जायो दाहाय। खोथायाथ' बेबो नंगौ आयै। मोना मोनफ्लांबा सोरबा गोबां लेबेलानो जायो। नाथाय गासैखौबो एखे बुंजोबनो हाया। सोरबा उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोनायफोरा बिसोरो बुजियो बुजिनायालाय। फिसाला साथामनि बिहामजो साथाम मोनगोन। सोर सासे बिहामजोआबा आंखौ नायसिगोन? बिजावजालि साथामनि गेजेराव आंनि हिनजावानो नोंखौ नायगोन आयै। जेराव आफानि साख्रिखौ आं मावबाय जेब्ला आं नोंखौ नायनो नांखागोन। आं नायगोन आयै, आरो आंनि हिनजावाबो नोंखौ नायगोन। आंनि हिनजावखौ आं बुजायगोन, आं दैदेनगोन। आयैनो जिंगा दासि, गासैबो थिग जालांजोबगोन।